Madu xuân là thằng nó dày cái thiêu tôi biết sao ăn dày anh cái nào à anh chưa biết gì khăn lông này mà bây giờ mình biết cái tờ này này lấy đó này là cái vợ rừng nào thôi nè thì xin mà bây giờ club rừng clip vui nữa gặp rồi thằng này là nó phải boy đâu có sẵn dây cái với chỉ là khi kilometer dây ấy nhưng có thú gì mà vậy á mau tahu dia 30 kilometer sejalan pak, kau tahu ni kesana ser, naik berkese. Lotar lah nang, lotar le, Range Rover ke. Ini cile ya? Ay, diberi tahu. Mak sih kena ser betul ya. Ini thara ini. Simni nak ini. Ini masih macam. Simni. Ayo yang malang kiri mam dah ya. Yes, skrisa barang nu. Sana sih nama ya. Mau zakan deh? Momo Xiaomi. Usaha nu menerakai dasar lo kita pada sana ini Momo Xiaomi ni motor dulu siapa? Jangan pada haulin ni rakusa. Mayang dah. Haulin ni rakusa ya, haulin rakusa dah. Jangan nuna ni mak, anggi kita menawan siapa? Ni alisan bersama sang nurgon cik apa sah? Kita intri jawab ini kita Korea. Kita Korea na? Ya? Apa tu? Karena. Welcome Rakusa, Hauli Rakusa. Starting sampai ni, murti makari. Apa jindo? Ni mah first time bikin apa? Hah? Tidak kuino lang wali. Wah, ini first time nama nenga. Hah? Ya baru first time. Ini yang first time kui demen, kesi baru gua kabai. Kui nenze. Enggak. Kau usah mana pada? Sana ini. Birat मोजां मुर्ति थायो आरो ना लोगोफोर दे yang फैदों Itu food ini plastik kebuzuna dong. Food plastik kebuzuna dong le. Plastik kebuzuna dong le. Bine kacau ni. Tune. Roh, ingsa. Makrab dong le ini. Tu tapi, mata pun dah. Ya. Labuk tiba tanangan maman sih. Karun dah. Food makan ni. Nuan lega ni. Nuan lega. Kau dek ketar ni. Nung dek ketar ni. Này lại à tu plastik sih kubtis nanti hidung mana pun di bawah proka kento kada okapro ka kento tuh mabar salah salte ya iya nih okapro nih jawai kakui dong kakini karlong nih mau dia hah Iya mak, enzur nono mak. Itu orang Thai singau ini yo, oh ya patungan sudah, hasil singau le, berbe, bel kau le, ro, makar lang negro, ini muda makai ini, dah. Mudah makan bah, kena ini mak, manusia, beri udah apa nih, apa nih beri udah, ide, mat subrang, pura dah lah orang dah subrang nanti, tu sini subrang besok, ini mana? Ish tu. अभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाए मामा बिजी कर रहा भाई Wah, kita mau video ni. Musuh, daurai, daubo,
बेफोर मुर्तिखौ नायनो फैसासिगोन आरो मानसिफोरा ना हो सि मोजाङै नायदो नायलाय बसो दे अरे ओइ गोजौथार रखम अयान रखम दे आखाइ फारसे गोरो ओइ गिदिरथारा मानसिफोर सिगाङाव नै मोसाबाय दंलायनो मोसाबानाय दिनै जाबाय नै हावलि राज फुजानि मन्दिर बरिया नुखादोंले माबायदि नुदों मन्दिरखौ मोजां नुदों स्रां नुखादों ना माने जोंनि एरियायाव बेनि गिदिरसिन दं आरो फुजाया बरिया नुखादों माने मा सिगां थांग्रोयो निजान फैनाय बरिया खिन्थु नै जागाया माबायदि जादों मोदाय फिसाफोरा दुगैदों इयाव माबा ओंखारदों र' ओइ फैजायनो नैयाव माबा माबि ओंखारबाय थायो नैयाव लाइटा ओरै थादो आंगि नायना दं नायबाय थानाय आंगि बोरैबा नायखादों आंगि नुफेरै रखम नायखादों मानसिया नुफेरै रखम नायखादों माखौ नायखोमना थाखो माने आं राधा कृष्णनि फिल्मफोरखौसो गोसोखांदों बेफोरखौ नुनानै नामा नोंहानो लोगोआ मोसालायबायनो खोनादों नोंहानो लोगोआलाय मोसालायबाय साउन्डआव खाथ्रासो वेनाय खाथ्रा मासिखौ गल'ल' रायना थाबाय थायो नोंलाय भगबाना मोसादों जै शिब शम्भ बलायनानै माबानि दालाय जय शिब शम्भ भोलेनाथ मोसाबानो हागोन दायदो मोसाबानो हागोन या बेलेग दरजा जाफैलायबाय नामा होलायाखै नामा इयाव खैदागान फैगोन आयौ मानसि माखानायलाय अफार मानसि जाबायलै अफार मानसि बादि बया जायो माने जाग्रोसै नामा मैयानि सेखै जाब मानसि गोजा माने जानोसै नामा जानोसै ha apa yang ketok-ketok nekat sama nih bro kak kudu kak itu ya kok bisa kak ya kok bisa kan deh Robinson kam tuh tuhมาดูชนหลาทางละสายกันมาเยอะมาดูชนหลาทางละสายกันที่วิศวกรรมsaya Bada harami ho bada. Kenapa? Menterak ini nama? Menurut nama nak? Sana kalau nak kayak manusia ni. Terus apa yau? Mana yang ni sini dalam ni ya? Nengar last number apa saya ba? Dukuna tips relay dah kau nak thakai deh, belon kau ini manusia, deh kau, puya ya muka, ini kan yau si om, oyo, deh kau, mereka nak lapar, mereka nak, oh, nuzurlah,
Nusirlah nih. Biar dong. Sebaik dong. Bulu sini. Kasih gua. Miakono nusirlah le miakono. Iya. Oh, hangse nih kacinya. Asik. Dah kerai. Zade. Sebentar. Mabai dia. Terus ya. Macam. थांनोसै नामा मेंजोब्बाय नामा मानसिया हो मोनसे दखानाव माबा मम' जाबाय चावमिनखौनो बेदरखौ माबायदि होदोंमोन माने बयल खालामनानै रुनानै डाइरेक्ट सारायाव होनानै आरो बोखांना होफैफिनदो जों जायाखै फैसासो होखायाखै दा बेलेग दखानावसो जानो सफैबाय जोङो माने फुटपाथ लामानियावसो मानसिया कमेन्ट नायगासिनो नोंथांमोननि कमेन्ट नायगासिनो मानसिया बेस्थ' एसे दा बयलारखौ बोरैबा बेदरखौ बोरैबा होफैथारदोंलै ना रुनायखौनो बोखांब्रबनासो होफैखादों माने एवफ्रामखायाखैबो दिनै आंखौ लाबोनानै बिराद खरस खालामबाय आरो सासे मानसिया इयाव जालाय जागासिनो थेवबाबो अहायाखै माने नुद' बेदरफोरखौ बोरै सुगदावजोबना दोनो एकदमबारे जागासिनो आरोना बिथाङा दायो गोथाव इयानिया दहाय माने ओरैबादि डाइरेक्ट माबानानै जाफैदोंमोन लायनो डाइरेक्ट सारायनिफ्राय रुनानै होफैखादो जोंनो लेथ्रा बाथ्रानो लगायनानैल' होफैदो खोमा चावमिनखौनो ओमफ्राय जि अगाले मोनखांनानै जाखायाखै जोङो ओमफ्राय दा बेलेगाव जाफैबाय जानला मालायाव जाजायालै दा इसोरो जेनेबा दैलि होबाय थायोना दखान होखानाय नै गारि दंखायो मालाय इफोरबायदिनाव जानो होनखादो बाथ्राखौनो मानियालै जानला माला हटेल बानायब्रबनायाव जाहैलाबायो फाग्लासो आं सानदों मानसि गोबां हाबनायखाय मोजां जागोन मिथिगौ नोङो आंनि खोथा लानांगौ मिथिबाय आंनि खोथा लायोबासो सब जाफुंजोबो मिथिबाय मम' जाबावनो नागिरदो आरोना मा मम'आ गोलावलै माबा हावलिनियालाय मम'आ मा इदि रोखोमनि जायो नामा मम'आ हावलिनि मम'आ बायदि गोलाव जायो माबा मिनायनो मालायखौ होननाया गावसो जागासिनो नेसिगोन गावल' जाखाथियाव एसे गुदुं बोरै अख्लाबाय दं दासोलाय टाउननिफ्राय बोखांना फैथियाव 왜 जाखाथियाव खजाद नामा खजाद ना इफोरबायदि बानायना होनांगोन ना गोबावानो लाथो थेवबाबो मोनहोनानै होफैनांगौ मानोफोरा मोजां जादों